हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनांथाव आरो जोबोद रागा जोंथाव आरो लाजिनांथाव रादाब नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम जोबजासिम खोनासंलांनो थाखाय खावलायदों। मानो होनबा आं नोंथांमोनजों लोगोसे बेवहाय जाथायखौ फोरमायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनो आखायाव लानाय जादों। दा बाहाय नोंथांमोनहा नुखाबायबो जानो हागौ खौरां बिजोंफोराव। बे जाहैबाय क'क्राझाराव आरोबाव फिन खेबसेबाव लाजिनांथाव दुखुनांथाव बर'फोरनि गेजेराव मोनसे रादाब जायखौ जों गुबुन हारिनि सिगाङावसो नुबाय थायोमोन खौरांफोराव। दा बेफोरखौ जोङो नुनो मोननाय जादों जे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि दिदोमपारा गामिनि थाखो 5नि माने क्लास 5आव फरायनाय सासे उन्दै हिनजावसा गथ'साखौ 55 बोसोर बैसोनि न' खाथिनि सासे सुबुङानो जिनाहारि खालामदों होनदों आरो बिथाङा गथ'खौ खालामनानै बियो खारखोमानानै दङ होनदों आरो क'क्राझार पुलिस बिफानाव केस होनाय जादोंब्लाबो नाथाय दासिम हमनो मोननाय जायाखै होननानै खौराङाव फोसावनायखौ नुदों। नोंथांमोननो स्क्रिनशट होनानै लादों। दा बेयाव गोबांथार आफादफोराबो बेखौ मुगैनाय एबा दुखु मोननाय फोरमायदों आरो पुलिसखौ थाबैनो हमनो थाखाय खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। दा खोथाया जाहैबाय बेसो जोंनि गेजेरावबो एसेग्राब माने अन्याय जघन्य थाखोनि मानसि दासिमबो गोबां दंबावो। दा बेखौ जोङो नुनानै जों दुखु मोनदों एबा नोंथाङाबो दुखु मोनदों जानो हागौ आरो बेयो दासो मोनसे सोराङाव फैनायखायसो जोङो नुदों बा मिथिदों जानो हागौ। नाथाय बेबायदि सोराङाव फैयै गोबां जोंनाव दङ जानो हागौ आरो सोराङाव फैनायखौबाबो मिथिनानैबाबो गामिनि मानसिफोरा गोबाङानो सिरि सिरि मिथिनानैल' थाखोमानायबो गोबां बाथ्रा जोंनाव दङ जानो हागौ जाय भाइरेल जायाखै एबा जाय खौरां बिजोङाव फैयाखै। नाथाय बैसोर एबा दासिम जेसेबां जागासिनो दं आरो एबा नैबे दिनैनि जिहेथु जाथि खौरां, दा बे खौरांनि बेलायाव जोङो मोनसे खामानिया बेसो जेसेबांनाखि जोङो बेफोरबादिखौ नुगासिनो दङ नाथाय दासिम सोरबा सासेखौ गोख्रों साजा होनाय जोङो नुवाखै, फ्रायानो गैया। बेखायनो जोङो बेखौ थाबैनो रायजो राजायासो बेखौ खामानिखौ माने गोख्रों एक्सन एबा राहा लानायखौ जोङो आखायाव लानांसिगौ। गोदो जेरैहाय लादोंमोन, गोदो जेरै बर' समाजाव लादोंमोन, जेरैहाय गोबांथार जोंनाव बर' समाजाव माखासे बाद बायदिसिना माखासे खान्थिफोर दङमोन जायफोरखौ नुनानै ओरैबायदि गियोमोन जे बेफोरबायदि खामानिखौ मावनायनि सिगां बियो गावनो सानग्रोनो गोनां जायोमोन। नाथाय दा जोंनियाव नुनो मोनबाय गासिबो जोंनि समाजाव समाजनि खान्थि होननायानो गैलिया आरोखि, माने गामिनि बेलायावबो बेबायदि जानानै फैबाय। बेखायनो जोंनि समाजनि मानसियासो जोङो साफ्रोमबो सांग्राङै लानो नांगोन आरो बेफोरखौ गोख्रोङै राहा लानो नांगोन। बा गामियाव जोङो बेफोरबायदि जाथाय जायोबा गामिनियानो सलिउसन खालामनो हायो आरो गामियानो जोबजासिम साजा होनो हानायबो जायो। नाथाय जोंनि मानसिफ्रा दा गोबाङानो राजखान्थियारि भाबै बा गुबुन गुबुन बिथिङै जोङो गावबागाव माने गोहोम खोख्लैजाबाय। बेनि थाखाय जोङो सोरबा सासेनि थाखाय गामियावनो बुङोबाबो बिनि जानानै उल्था गसंथेग्रा बेबायदि गोबां दंसै। दा बेखौ आङो दा बुङाखै, नैबे दासो जानाय उन्दैसा गथ'सानि सायाव बेखौ लानानै बुङाखै आं। जायखिजाया जोंनि मेगनाव जोंनि समाजाव जागासिनो दं बेखौ बिजों हिसाबैसो लानाय जादों। दा बेखायनो गोदोनि बादि जेरैबायदि बाद खान्थि फोनाङोमोन आरो गोबांथार साजा होनाय जायोमोन, दा बेबायदिनो रायजो राजाफ्रानो नोंनि आंनि मानसि होननाय नङालासे दायनिगिरिखौ दायनिगिरि साननानै जोङो समाजावनो बेखौ गोख्रोङै साजा होयोब्लासो बियो जोबलांगोन। आरो नङाबा पुलिस बिफाननि सायावल' एबा खुंथायनि सायावल' बेखौ बरसा खालामबाय थायोबा बियो मालाबाबो जोबनाय नङा, बियो एरलांबाय थागोन। नाथाय बेखायनो रायजोफ्रा जुदि एक्सन लायोबा बे रायजोआवनो बा रायजो राजाफोरनि गेजेरजोंनो बेयो समाधान जागोन आरो गिनानै गोबाङानो जोंनाव बेबायदि जाथायाव फैनाय नङा, जेरै गोदो गैयामोन फ्रायानो। दा बेखायनो गोदोनि बादि जोंनि रायजो राजाफ्रा आखायाव लाफिननांसिगौ। दा बेखौ जोङो नोंथांमोनहाबो खोनादों, मिथिदों एबा बुजिगौ जानो हागौ। दा बेफोरखौ गामियैनो रायलायलायनानै गामिफ्रावनो बेफोरबायदिखौ सलुसन खालामनांगौनि सम जानानै फैबाय। आरो जिखि जादोला बियो थांबाय। दा नैबे दासो जालांनाय मोनसे खौरांनि सायाव बेखौनो बुंनो सानदों, जायखिजाया रायजो राजाफ्रानो सिनायगोन। मानो होनबा बिथांनि सावगारिबो होनाय जादों आरो बे बेलायाव बिथांमोननि गामिनि एबा बिथांमोननि बाय बाहागि गोबाङानो सिनायगोन। नाथाय बेखौ सिनायखायोल' जिहेथु सिनायनानैल' थाबा जानाय नङा, बेखौ थाबैनो हमनायनि एबा थाबैनो गोख्रों गावनि मावनायनि फिथाइ बायदि साजा होनांगौनि थाखाय जाहाथे राहा लायो रायजो राजाफ्रा। बेखायनो नोंथांमोननिसिमबो रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय आरो नोंथांमोनाबो जा हायो जेसेबां हायो रिकुवेस्ट खालामबानो जाबाय, जाहाथे साफ्रोमबो नाजालायनायनि गेजेरजों बेबायदि जेंनाया मोनसेनि उनाव मोनसे जाहाथे जाबाय थानो हाया, बेयो कमप्लिटलि क्लस जायो जोंनि हारिनि बेलायाव। दा बेखौनो नोंथांमोननिसिम आर'ज गाबहरनाय थादों। एसेनोसै, गोजोन्थों।